दिनै जोंहा माइ गायजेनगोन। बे माइ गायजेननायनिनो माखासे फट' आरो भिडिअ लानाय जाबाय। दा माइ गायजेननाय समाव जों माबोरै खामानिखौ मावो बेखौ आं नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो नागिरबाय। राइट, दा जों फार्स्टआव जों खोथिया थिलियाव थांबाय। खोथिया थिलियाव थांनानै जोङो खोथिया फुनो ग्रोबाय। खोथिया फुग्रोबाय जों न'नि गासैबो मानसिफ्रा, न'नि मानसिफ्रा गासैबो थाङो आरो खोथियाखौ जयैनो फुयो। बेबो जों फुग्रोबाय। आंबो फुगासिनो दं खोथियाखौ। खोथिया फुना लानानै जों मोनसे दब्लायाव जमा जमा खालामो आरो बे दब्लायाव जमा होनानै ओमफ्राय गायनाय जायो। बे समावथ' जों हाजिरा बा बेलेग गुबुन मानसिफोरखौ लेंहरनाय जाया। न'नि गासैबो मानसिफ्रानो ज' थांनानै जोङो जयै खोथिया फुगोन, जयै गायनानै फोजोबना फैगोन। दब्लायसे, दब्लाय फिसा बायदिखौ जों फार्स्टआव गसा लाजेननाय बा गिबि गायजेननाय होननानै बुङो बर' रावआव। जों गायजेनबाय, जों फुदों आरो आंबो फुबाय। ओमफ्राय लोगोसे मा होनो, जोंना बाबुआबो फुगासिनो दं। खोथियाखौ गायजेननाय समाव बेबो फुदों। जेसेबां हायो, बारा नाङा, बारा नाङा, बेनिखायनो जों लोगो नांना फुबाय। आरो बेक साइडआव मा होनो, आइआ गायगासिनो। जों आगोलावनो फार्स्टआवनो फुनानै मुथानै मुथाथामसो होग्रोबाय आरो जों उनाव मा होनो, आइआ हारसिङै बैथिं गायगासिनो दं। बे आंबो फुगासिनो दं, खोथियाखौ फुगासिनो दं। आरो जोंनो बारा नाङा, 10था बा 15था बिदिल' नांगोन। ओमफ्राय बेखौनो जों बे दब्लायाव होनानै गायगोन। बे फुगासिनो दङ, जासिगोन, एसेल'सो नांसिगौ आरो मोनबासोल' नांसिगौ, मोनबासोल' नांसिगौ। बेखौ फुयै फुनानै ज' खालामबाय, मुथा खाबाय। मुथा खानानै जोङो रानगोन, ओमफ्राय बेखौ जोङो जयैनो गायहैगोन। राइट, फुखांसिगोन आरो फुखांबाय, एसेल' नांसिगौ आरो मोनसे आखा माने बे आखायानो माने जासिगोन। आरो बेखौ फुनानै ओमफ्राय मा होनो, जों गायसिगोन। दा जोङो खोथियाखौ फुखांबाय। दा खोथियाखौ फुखांबाय, ओमफ्राय बाबुआ मा होनो, गेलेबाय दुब्लि बारियाव गोबां गेलेबाय। बे दब्लायावनो गेलेबाय बाबुआ, गेलेबाय, हारसिङै माने बारबाय, रंजाबाय, गेलेबाय, जाम्प खालामबाय, बायदिसिना खालामनानै गेलेबाय। बियो जोबोर रंजाबाय। बे आइयाव दं, आइयाबो खाथियाव माइ गायगासिनो दं, बे गेलेगासिनो दं। माने उन्दै मानसि नालाय, गेलेनो बहुत मोजां मोनो। दुब्लियाव माने गेलेनानै फार्स्टआव बहुत हेपि खालामबाय। ओमफ्राय बे दा फैबाय, फैनानै ओमफ्राय न'आव थांसिगोन, ओमफ्राय बियो दुगैसिगोन। दा बे माने आइया हारसिं गायगासिनो दं। ओमफ्राय बिदिनो आंबो गायनो गोसो जाबाय गायनो। ओमफ्राय आंबो माने गायनो थांबाय। गायजेननाय नालाय गायनो लुबैयो, बेनिखायनो गायनो रोङाबाबो आंबो जास्ट ट्राइ खालामबाय, गायबाय, सोलोंबाय। माने गायनायाथ' बारा गिदिर नङा, खिन्थु गायनाया बारा जाया, माने मोनसे लेभेलाव खारा, मोनसे गोलाव गुसुं बिदि जायो बा गिदिर अबेबा फिसा बायदि जायो। राइट दे, थेवबो माने गायबाय, गायनानै जों फोजोबबाय। आरो बे समाव माने वेदाराव जोबोद मोजां जायो। नोंथांमोना नुखाङो, बुहुत बिउटिफुल जायो, नायनो मोजां। माने वेदारा बुहुत कुल आरो सिनारिफ्रा बुहुत मोजां नुयो, समायना रमायना। राइट, बाट आङो मा होनो, बै खनायावनो जों गसाखौ लाजेनदों। गसाखौ लाजेननायखौ आं माने खेबनो बावबाय, बावना थाबाय, आं खेबना लानो बावबाय। बे गोबां माने फिथाइ सामथाइ बायदिसिना होनानै, माने थालिर दंफां बेबायदिनो धुप धुना सावनानै जोङो गसाखौ लाजेननाय जायो मोनसे खनायाव। राइट, गिबि माइ गायजेननाय होननानै माने आइ लोखि बिमानो माने मोनसे भग होनाय जायो। दिनै दुब्लि बारियाव जोंहा न'खरा माने माइ गायजेनबाय, बेहाय माने जानो माइखौ माने एम्फौ जानाङा, माइखौ मोजाङै मोजाङै लाखि बेंनानै बायदि आरो जोंनि माइखौ मोजाङै गोग्गो गोला खालाम, माने खहा बायदिसिना बायदि जानो हानानै मोनसे मोन्थोर गायनानै लानाय जायो। राइट, बेखौ आं लानो बावबाय। आं नेक्स्ट टाइमाव आं लागोन, बेखौबो मोजाङै लागोन आरो नोंथांमोननो देखायगोन। नेक्स्ट दाथ' जाला, नेक्स्ट इयारावसो बेखौ मोजां देखायगोन। जों गायगासिनो दं, जोबसिगोन फ्राय, जोब्बायानो गायनाया, जोब्बायानो गायनाया आरो जोब्बाय। आरो आं बेखौल' बेसिमल' खालामदों गुसुं भिडिअ। आरो जुदि नोंथांमोना बे आंनि गुसुं भिडिअखौ खालामनायखौ जुदि मोजां नांदोंब्ला लाइक खालामदो आरो आंनि पेजखौ लाइक खालाम। बेखौल' आं नोंथांमोननिसिम गुरै खालामनो थाबाय। गोजोन्थों।